दुखु मोननाया बेसो बे नंथारै एनडिबिखौ बोरै जों मुंख्लंनि लिस्टआव दोननो हानो आरो बिथांमोननि मुंखौ जों बोरै मुंख्लंआव जों लिरनानै दोननो আমাকো বিভিন্ন সময়ত মানে ভাবুকি দিয়া ফেসবুকত বিভিন্ন পৰিস্থিতিবিলাক হৈ আছে কিন্তু যিবিলাক তথ্য পাতি দিয়াৰ পিছতো একশন লোৱাটো আমি দেখিবলৈ পোৱা নাই ঠিক আজি সোশ্যাল মিডিয়াটো খুব স্পিডত ইটো মানে প্ৰচাৰ হয় গতিকে আগৰ সময়ত মানে উগ্ৰপন্থীক যেনেকৈ চৰকাৰে পহৰা দিছিলে বেলেগ বেলেগ ইলেমেন্ট বিলাকক যেনেকৈ পহৰা দিছিলে এতিয়া সমান্তৰালভাৱে সোশ্যাল মিডিয়াটো পহৰা দিয়াটো দৰকাৰ হৈছে কিয়নো মানুহৰ হাতে হাতে আপোনাৰ মানে এন্ড্ৰইড মোবাইল আছে সবে ফেসবুক ইউজ কৰে সবে হোৱাটছআপ ইউজ কৰে আৰু সেই মানুহবিলাকে সকলো দায়িত্বশীল মানুহ বুলি আমি ক'ব নোৱাৰো ফিস একৰ্ডা सोरजों जायो मानि थाखाय ফিস একৰ্ড नाम मोनदों এই সোশ্যাল মিডিয়াত লাগাম দিব অত্যন্ত দৰকাৰ হৈছে আৰু চৰকাৰে ইটো অকল ভাবুকি এটা দি থাকিলে নহব ইটো একশনত যাব লাগিব बेखौ गासै रायजो राजाफ्रा मिथिगौ दिनै जों बुंलायाबाबो बियो हारिनिफ्राय आवगायलांगोन जोंनिफ्राय जुदि गाब्रयोबा दैदेनगिरिफ्रा जुदि सोरनिबा खैसारियाव गाब्रफ्लाङोबा बे आन्दोलना थेर बेथेर जायो दैदेनगिरिफोरनिफ्राय षड़यन्त्र जानो मोननाय नङा अनुबा पिस एकर्डआ ओरैनो जायाखै हिसाबै दिनै जाय बिथाङा सिगनेटरि प्राइम सिगनेटरि नाथाय बिथाङा दिनै जोबथेसालियाव दङ আজি মন্দিৰবিলাকত কোনে বেছি যায় আছে বহাগ বিহুৰ সময়ত নিউ ইয়াৰৰ সময়ত হয়তো পিকনিক বা তেনেকা ফুৰাৰ কিবা লৈ পেলাই ৰাইজে যায় কিন্তু সদায় কোনে যায় আছে সদায় আপুনি মন্দিৰত লাইন হোৱাটো দেখিবলৈ পাব কোনবা ডাঙৰ দীঘল এই মানুহবিলাকে এসি ৰুমত বহা মানুহবিলাকে একফালেদি কৰাপচন কৰি আছে আনফালেদি পাৰাচিট কৰিবৰ কাৰণে মন্দিৰত গৈ আছে প্ৰমোদে আহক এই কামাখ্যা মন্দিৰত আহক মই আমাৰ গীতা ভাগৱত লৈ পেলাই মই যাম তাতে সময়ক্ৰিয়া লওক ABCD বুলি ক'ব বিচাৰা নাই সো এটো অলপ ইথিকত পৰে যে ABCD বুলি মই ক'ব বিচাৰা নাই তেখেতেটো জিটি কৈ দিব बिथाङा जों बायदि दिनै उदां अख्राङाव फैयाखै बिनि थाखाय गासै एनडिबि सोद्रोमाफ्रा दुखु मोनदों बड'लेण्डखौ बोरै मोनगोन बे बाथ्राखौ लिरदों बड'लेण्डखौ मानो नांगौ बे बाथ्राखौ लिरदों बिनि जुक्ति जुक्तताखौ लिरदों आरो बड'लेण्ड मोनखांनानै बर'फ्रा मा मावनांगौ बेखौबो बड'फाया लिरनानै दोनलांदों नाथाय दिनैनि दैदेनगिरिफ्रा बे बड'फानि लिरबिदां बड'फानि थेसिस बड'फानि ग्रेड प्लान बेजों सोमोन्दो लाखिनानै हाबा मावैखाय थांखिनिफ्राय गोरोबलांनो नागिरगासिनो दङ बड'फा थैनायनि उनाव बे बड'फाजों समब्रा समब्रि आन्दोलन खालामनाय माखासे दैदेनगिरिफोरखौ दिनै नुनो मोनलिया बिथांमोनखौ राजखान्थिनि फोथाराव नुयो नाथाय बर' हारि दानायनि फोथाराव बर' समाज दानायनि फोथाराव बर' माहारि दानायनि फोथाराव टटेल रेभलिउसनखौ लांनायनि फोथाराव बै दैदेनगिरिफोरखौ नुनो मोनलिया बेखौनो नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फिन सानफिननो गोनां जादों जे जोङो बबे लामाथिं थांगोन नाथाय बेवहाय गोनो गोथो जानांगौनि जेबो खोथा गैया फैगौ 50-100 बोसोर लामा थाबायलांनो थाखाय बड'फाया जोंनो नांगौ बायदि लामाखौ एवस्रांनानै दोनलांखादों बर'खौ बुहुमाव गेदेमा माहारि गेरेमसा माहारि महरै गायसननांगौनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ बड'फाया जोंनो रनसायनानै होलांखादों खालि जोङो सं दाननानैल' दावगालांनांगौ आइ आफा रायजो राजा नोंथांमोन बिग्रायारि लोगोफोर थार गोसोजों जाय सोमावसारो थार गोसोजों जाय मोनथायनि थाखाय होसिख्रावो बियो मालाबाबो फेलें थांनो हाया जुदि फेलें थांनायमोनब्ला दिनै बिटिसि मोननाय नङामोन दिनै बिएससि मोननाय नङामोन बुहुमाव जाय हारिसाया गावनि गोसो गोरबोजों थार मोनथायनि थाखाय सोमावसारदों बेनो दिनै जाफुंसार महर मोननो हादों नाथाय बेवहाय हुसियारा जाबाय दैदेनगिरिफोरनिसो दैदेनगिरिफ्रा जुदि आन्दायोब्ला दैदेनगिरिफ्रा जुदि गाब्रयोबा दैदेनगिरिफ्रा जुदि सोरनिबा खैसारियाव गाब्रफ्लाङोबा बे आन्दोलना थेर बेथेर जायो दैदेनगिरिफोरनिफ्राय षड़यन्त्र जानो मोननाय नङा दिनै बर' हारियाव गोबां हान्जा गोबां आफादफोर ओंखारबाय गोबां थाखोनि दैदेनगिरिफोर ओंखारबाय नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा आगोलावबो खावलायदों दिनैबो खावलायदों आरो इयुनावबो खावलायगोन बड'लेण्ड बिनाया बर' हारिनि मोनसे गोथार थांखि बे गोथार थांखिखौ रावबो लेथेर फेथेर खालामनो मोननाय नङा रावबो गुबुंले खालामनो मोननाय नङा सोरबा हायोबा सोमावसार सोरबा हायोबा बिनि थाखाय जुजि सोरबा हायोबा बिनि थाखाय आन्दोलन खालाम आरो हायाबा जिरायनानै था नाथाय बे थांखिखौ लानानै बे इस्युखौ लानानै बे दाबिखौ लानानै रावबो जाहाथे राजखान्थि गेलेया बेखौ जोङो हुसियार खालामनानै होगोन दिनै बर'नि बे थामथि जोलैया नंगौ जोंनि जे
गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारि एलियास डिआर नाब्लासार बिथाङा दिनैसिम जोबथेसालियाव दं बयबो नुदों गासै बर' रायजो राजाफ्रा नुदों बेनि सायाव जों दुखु फोरमायो मानो होनोब्ला बिथाङा एकर्ड जानायनि सिगांबो बिथाङा जोबथेसालियावमोन नाथाय पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै बिथाङा जोबथेसालियाव दं पिस एकर्डआ सोरजों जायो मानि थाखाय पिस एकर्ड नाम मोनदों बेखौ गासै रायजो राजाफ्रा मिथिगौ दिनै जों बुंलायाबाबो आनुबा पिस एकर्डआ ओरैनो जायाखै हिसाबै दिनै जाय बिथाङा सिगनेटरि प्राइम सिगनेटरि नाथाय बिथाङा दिनै जोबथेसालियाव दङ बिथाङा जों बायदि दिनै उदां अख्राङाव फैयाखै बिनि थाखाय गासै एनडिएफबि सोद्रोमाफ्रा दुखु मोनदों मुंख्लं न'खरनि सोद्रोमाफ्रा दुखु मोनदों आरो जाय एनडिएफबिनि फेमिलि गासैबो दुखु मोनदों आरो जोंबो दुखु मोनदों मुंख्लं न'खरफोरनि जायखि मोननांगौ दासिमाव बिथांजों मा बुंनो नंगौ दासिमबो मोनजोबाखै दासिमहालागै फ्राय 400 मोनबाय 400सो नाथाय जों मोनथिदों बेनि गेजेरावबो 400नि गेजेराव जाय बिथांमोना सिकिउरिटि खालामदों बिथांमोना मोजां रोखोमै खालामाखै जायनि थाखाय 60% नंखाय एनडिएफबिफ्रा दिनै मोनदों होननानै जों खोनानो मोनदों जोङो बेनि सायाव दुखु मोननाया बेसो बे नंथारै एनडिएफबिखौ बोरै जों मुंख्लंनि लिस्टआव दोननो हानो आरो बिथांमोननि मुंखौ जों बोरै मुंख्लंआव जों लिरनानै दोननो बेनि थाखायनो जोङो मोनसे सिन्था खालामदों इउनाइटेड फराम अफ एनडिएफबि हिसाबै बावैसो दाननि गेजेराव फिन खेबसेबाव जोङो बिथांमोननि सायाव गेबेङै नायबिजिरगोन आरो बेनि सायाव जों सोर एनडिएफबि नि मुंख्लं नंगौ नङा जों बिनि सायाव मोजाङै नायबिजिरफिनगोन लास्ट कुइसन सार दिनैनि मेलनि गेजेरजों नोंथांमोना माबाफोर थांखि लादों दिनैनि मेलनि गेजेरजों जों बिदि जेबो थांखि लायाखै जों दिनैसिम इउनाइटेड फराम हिसाबै दाजेननायनिफ्राय मा खामानि मावबोदों जों बेखौ जों फोरमायदों जों दासिमाव दिल्लीयाव खेबनै खेबथामहालागै जाबाय जे एनडिएफबिनि रिहेबिलिटेसन एक्सग्रेसिया आरो बिनि अनगायैबो जब्स आरो स्पेशल रिक्रुटमेन्ट आरो एनडिएफबिनि अनगायैबो बर' इयुथ्सफोरनि थाखाय मोनसे रिक्रुटमेन्ट दङमोन बेनि सायावबो जोङो सावरायलायदों लोगोसे बाउन्डारि एक्सटेनसननि खोथा आरो गुबुन मोनथायफोरनि सायाव एनडिएफबिनि अनगायैबो बर' रायजो राजाफोरनि जि माखासे जोंनि सिमांमोन जि जोंनि सायाव फोथायनाय दङमोन बेफोरखौ जाफुंहोनो थाखाय दिनै बेनि गेजेराव जों सावरायलायदों आरो फोरमायलायदों